Deh bro, dah logo moनगोन ना लोगो मोनगोन ना जों नायलाय बाप रे जासुला बाथाय जासुला थार बियो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज मेकार ब्लग इउट्यूब चेनेलाव बरायनो थाबाय लोगोसे आंनि नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय दायो आङो दंफैयो आं मैयानो भिडिअ हगारखादोंमोन नोंथांमोना नुबाय जानांगौ जायफोर नायदों आरो दा बेयाव आङो मोनसे फिसा प्रग्राम लादों आरो ना जितु आंनि 1K साबस्क्राइबार मोननो हानायनि थाखाय आं बे प्रग्रामखौ फाथिनाय जादों आरो ना आरो लोगोसे आंनि गासै भिउवार साबस्क्राइबारफोरा आंजों लोगोसे दंफैयो हेफाजाब होफैनो फैदों आंनि बे पार्टियाव दा नोंथांमोना नायलांबायल' थादो आरो लोगोसे नै बिथांमोनाबो फैदों नै बे गारियाव फैनाया बिथांमोनाबो दा सफैदों दायो नैबेयाव दायो संनाय खावनाय बायदिसिना जागासिनो दायो नैबेयावनो आरो ना गासै मोननो हमबाय माखासे आमे फबेन जादोंना जायाखै जानो हमबाय ना अमाया मोनबाय नामा आरो माबायदि मोनदों दिनैनि बे प्रग्रामाव फैनानै मोजां मोनदों ना लोगोफोर नायलांबाय था आरो गोबां देखायनो दंबावो आरो बिथिं जोंहा केकनि फारसे बायदिसिना लाहार फाहार खालामनाय जादों पियार जासुला माने जासुला मार नोङो साला नै पियार जासुला ओइ लंपेन्ट मानो गाना नोङो बुंलाय हा ना बर'नि बर'नि ना जासुलाबाथाय जासुलाथार बियो बनायदो लोगोफोर बेदरफोरा मोननो हमबाय नै बेखौ खोबना दोन आरो नाय लोगोफोर बिथिं गासैबो दङ आरो हरैबो दङ मेडामा दङ मा जाखो बाजै माब्रै मोनखो बेयाव फैनानै हा माबायदि मोनदों बे बेटा नामा ना नङा लोगोफोर नाय बेयाव गासै केक हानायनि बायदिसिना माने साजायदों आरो ना बेयाव बेरजोब्बाय नामा बिलुना हा बेरजोब्बाय बेरहोनाङा बारा बायनायसो लस जायो नै बे केकआनो दायो बेखौ आनबक्सिं खालामनाय जागोन लोगोफोर आनबक्सिं खालामना बेखौ केकखौ हानाय जागोन आरो ना आरो नैबे बायदिसिना थ' फाइनालि नै लोगोफोर गुटका मास्टारखौ लोगो मोनदों दायो बेजों दसे रायज्लायनोसै लोगोफोर दे ब्र' दा लोगो मोनगोन नै केकआ बेनो जागोन आरो ना बिराद केकआ नै लोगोफोर केकआ नै नायदो नैबेयाव लिरनाय दङ नाय लोगोफोर इउटुब 1K साबस्क्राइबार लेंगुवेज मेकार ब्लग माबायदि मोनखो लोगोफोर आरो नै गोबां मानसि दङ बेयाव आंजों लोगोसे बहुत सापर्ट खालामग्रा मानसि दङ दायो बेयाव मा होनो स्पेसखौ मा होनो खोनासंनो लुबैदों नोंथाङा माबायदि खस्थ'यै मा होनो बे 1K खौ मोननो हाखो अन्नानै बुंनानै होदो निस्सय बुंगोन आं हानायखिनिखौ फंनैसोबाबो बुंनो नाजागोन आरो गोबांखौ बुंनो थाङा मानो होनब्ला समनि आंखाल ओरैनो जोंहा फैनायाबो लेट जाखादोंमोन जेला दा आं दिनैनि बे प्रग्रामनि सोमोन्दै फंनैसो बुंनोसै बा गिबियावनो आङो बे प्रग्रामनि सोमोन्दै बुंनायनि सिगां आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोम आंजों दिनै हेफाजाब होफैनो हानाय आंनि खावलायनाय बायदि नुजाफैनो हानाय जिहेतु बेयावनो सफैनो हादों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय खारन बेफोरो दिनैनि बे जितु पार्टि जितु प्रग्राम बे पार्टिया आंनि गोसो बायदि होनाय नङा खारन नोंथांमोननि हेफाजाब आरो मददजोंसो दिनैनि बे पार्टिखौ होनाय जादों खारन बे आंनि बेक्तिगता जेनेबा आंनि बार्थडेबो नङा बा आंनि माखासे जेबो रिजन गैया बेयाव दा बेखौनो बुंदों आङो दा बेयाव आङो 1K मोननो थाखाय आङो माने इसेबां एक्सपिरियेन्स गैयामोन आरोना जितु इउटुबनि सायाव जेबो नलेज गैथ'वामोन लासै लासै फैयै माबायदि ट्रेनिंखौ होसोनांगौ मानांगौ बेफोरखौ आं दा सानै दाख्लै बावैसो माने हठात जाब्रबदों आरोना जादों माने 1K ओरैबायदि स्पिडाव माने रकेट बायदि खारखादोंमोन आरोना बे हिसाबै माने आं साफ्रोमखौ आंनिफ्राय बेखौनो बुङो बारे बुंबाय थादों आं नोंथांमोनखौ साबायखर बावगासिनो होननानै
चेनेलनि मुं बे चेनेलनि मुङा जाबाय लेंगुवेज मेकार ब्लग जितु लेंगुवेज मेकार ब्लग बिनि मुंखौ आं मानि थाखाय दोन्दोंमोन होनब्ला आं जितिया फार्स्ट टाइम बुजिदोंमोन बिनि सिगां जेडि मिक्स लेंगुवेज ब्लग मोन आरोना जेडि मिन्स जोंसा दैमारि मिक्स लेंगुवेज जितु मिक्स लेंगुवेज जितु राव बर' थानो हागौ हिन्दी थानो हागौ बांगाल थानो हागौ नेपालि थानो हागौ जि हायो आं बेखौनो माने बे आंनि इउटुबनि गेजेरजों माने फंसे फंनै माने ओरैनो बुंनानैबाबो माने ब्लगिं खालामनायनि माबामोन आरोना बियो बिनिफ्राय आङो दा बिनिफ्राय चेन्ज खालामबाय आङो जानाय नङा बेजों आंहा फिउस मोनाखै बेबायदि लेंगुवेजजों आंहा फिउस मोनाखै दा थाङै थुङै आं हिन्दील' खालामनाय जादोंमोन आरोना बेयावबो आंहा किसुमान फ्राय साबसक्राइबार बांसिनानो बर' गोजा जाजोबो आरो बर'जोंनो आङो माने जोंनि जिथु मा बुङो बर'जोंनो जिथु जोंनि सोलिफुबाय थानाय जिथु जाथाय जायो बेफोरखौ आंनि बर' रावजोंनो आं फोरमायथिनोसै बेखायनो आङो दायो लेंगुवेज मेकार ग्रुप दोननानै बेजों दं आरो दा आंनि चेनेलनिफ्राय दा बारा गोबाव खालामबाय थालिया लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव जिथु बुंदोंमोन ना आंहा 1K जायोबा आंनि जिथु बिसि बेखौ नोंथांमोन सिनायसै होनना बुंदोंमोन दा बिथाङानो नै नायदो मुङा जाहैबाय गोजोनस्रि मोसाहारि दैमारि थागोरो औ गेजेराव मोसाबाय थायो आरो लोगोसे दङ नै आंहा बेनो आंनि बैनाय जायो आरो ना आरो नैबे जाहैबाय आंनि बिनानाव जायो आरो ना अखाबो हासिगोन लोगोफोर दा केकखौ हादिनि नामा जागोन ना माबो एसे रोखोम फिसा फिसा मम लाबोनांगौ ओरै बेखौ काट खालामदो दे हादो सरिया आखाइ खबदो दे 1K नि उल्टा बिदि लागायबाय बाजै दौदो बाजै दौबाय आयौ दौलायथारदों माथो बाजैया आंनोबो दौबाय दे दौदो दे दौथिंजोबदो नोङो आंलाय रेडि खालामखाजोबबाय सिगां गोजोनसिनो दौग्रोनांगौब्रा बोरै बरिया केमेरामेन लागाव बरिया बाजैया आंखौ बिराद अनो बाजैया आंनोसो दौग्रोबावदों जासुला नोंथां आरो नोंजों सोर फैदोंमोन खोन्थालाय लोगोआ आंजों सासे लोगो फैदों औ बहाथो दङ बेखौ लेंहरदो दा लोगो नै केकआ जासुला नोंथां नोंथ' आरो नै जासुलाय नै बा मालाय बेहासो बिबाजैजों नायलाय बापरे जासुलाबाथाय जासुलाथार बियो जानायावबा थिग दंथारो बियो थ' लोगोफोर दायो गासैबो जोब्बाय केक हानाय हाबाफारियाबो गासैबो जाजोब्बाय दायो जोंहा दोङो एसे संनाय खावनायनिया एसे सम नांबावगौ दा सम जुदि मोन थाङोबा जोङो जानायनि लामायाव फैनोसै आरोना आरो लोगोसे नै बैथिंबो लोगोफोर जिरायना दङ बिथांमोनाबो नेनो बाबाय जानांगौ दा गाज्रि मोननाङा बिथांमोना आंनि फारसे नै जाबाय आमाय जादोंना जायाखै जाबाय ना आरो बेसेबां गोबाव नांबावगौ जासिगोन ना दे थाब खालामदो नै आरो बिथिं जोंहा आदाया मा खालामदों मिथिया दे आदा लगन जादोंना जायाखै जासिगोन ना 5 मिनिट ना आच्छा अमे मोनबाय ना आच्छा जाजाबाय दैया थोगोन ना लोगोफोर नै अखासो फैबाय नै पार्टि जानो नागिरनाय समावनो हाबाय नै प्लास्टिक सिं माइनि हाबना थानांबाय ओरैबायदि खस्थ' मोनसिगोन बिसोरो आंनि थाखायनो लोगोफोर नाय अखा बोरै सिजाबाय बहुद सिजाबाय नै नाथ' रेनकट दोनखायोलै भाइ टेनसन गैला आरो नै बेदरफोराबा मोनजोबदों ना मोनजोबाखैमोन इमान अखा फैबाय नै लोगोफोर दायो
नै ओइ नोंसोर अखा सिजाबाय थाना आरो नै ओइ अखा सियाखै हा अखा सियाखै दालायनो बायलायलायबाय नै बोनायजों ओइ लासैबो बा दुरुङा लासैबो बायदों खना नांगोनबो जुरिमाना होनांगोनबो नै लोगोफोरनि बे थारें ख्रेम होलायलाय बायदोंमोन मानो नाङा र' थांनो मोनथ'आ र' दसे थ' लोगोफोर नै बियार जास्लाया थांनो ओंखारबाय दायो माबायदि मोनखो नोङो आंनि बे पार्टियाव फैनानै लेंहरनायनि थाखाय जोबोर साबायखर बिराद गोसो सिंनिफ्राय मेव मोनखाबाय थानाय खोनानाय लोगो लोगोनो अ माय गड मेव मोनबाय थानाय आरो फैनानै बिराद इन्टारेस्ट मोनबाय नंगौ ना आं सानदोंमोन जेनेबा 7 साबा 10 जनसो जागोनदां मानसि बेबायदि साननाय दाथ' आरो सोर गिदिर सब गासैबो गुट्टाय गायसोर गासिबो हरैसिम माने सब आंनिनो साबसक्राइबार गोजा आरोना बेयाव उदालगुरिनि दंफैयो ढेकियाजुलिनि दङ ओरै हरिसिंगा साइडनि दङ खावरां साइडनि दं आरो नोंथां सफैनो हादों बेयाव जोबोर गोजोननाय मोन्दों मानो होनबोला आंनि खोथाखौ लाखिदों आंनि खावलायनायखौ लाखिदों आं जोबोर खुसि आरो दिनै आं जोबोर हेप्पि दिनै बिदिब्ला आं थांसै न' अके गाज्रि दामोन दे आं गाज्रि मोना गावनि खामानिखौ गारनो हायिनि दारैनो जेनेबा थांफिननो गोनां जासिगोन अके बाय नै दा थांबाय नै थ' नै लोगोफोर दा आलासिफोरा थांसिगोन आरोना नै अट' गाखोसिगोन बेयाव नै बाजैमोन दङ नै थांसिगोन आरोना अट' नोंबो थांसै नोङो मा नाम नोंनिया मा नाम ओइ नाम खिथा थांसै होमबा दे बाय आरो आदा दिनैनि बे आंनि बे 1K पार्टियाव फैनानै बोरै मोनखो माबायदि मोनखो आङो मोननायाथ' बिराद मोजां मोनदों आरो आं सानदों जे आङो फार्स्ट टाइमाव जाखिनि नुनाय बे नुनाय सिबांल' आं जागोन सानदोंमोन नाथाय उनाव फैबाय नुनो मोनबाय जे फार्स्ट टाइमनि 2 गुन बारायानो जाफैदों आं माने आं सानाखैमोन आरोना इसिबांसिम जे मानसि जाफैगोन এই যে 150 200सिम मानसि जाबायना आं बेखौ सानाखैमोन आङो दा नुनो मोनबाय ओरैबायदि जे मानसि जाफैदों माने आङो जेराव माने लोंनाय जानायनि गेजेराव आं एसे जेनेबा फिसा मोनसे खामानिबाबो आं मावदोंथ' बे मावनायावहाय माने आं आन्दाज मोनदों जे जेसेबां माने आङो होनो हादों राननानै होनो हादों बेदरखौ नैबेयाव आङो एसेबाव हमनो हादों जे 150निबो बांसिन जादों होननानै आङो हमनो हादों आंनि पार्टियाव आरो खारन आंबो जेनेबा आंनि खावलायनाय लेखा बयबो जेनेबा आंनि खोथाखौ एसेबाबो साननानै जेनेबा आंनि फारसे साननानै फैदों आरो जेनेबा ना माने दायो जेनेबा नैबे पार्टियाव बयबो फैदों आरो बयबो बेबायदिनो माने नोंथांनि बे बार्थडेखौ सापर्ट होफैदों आरो बेनिफ्राय बांसिन आरो उनाव आरो बेफोरबायदि बार्थडे जेन जोङो मोनबावगोन नामा बयबो जेनेबा माबा खालामोबा बे आरो दे बिदिबा आदा गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो नोंथाङाबो आंनि पार्टियाव सफैनो हाबाय गावनि बेसेन गोनां समखौ गारनानैबाबो आंनि पार्टियाव नोङो फैनो हाबाय आं बिनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आदानिसिम गोजोननाय थाबाय थेंक इउ दे आदा होमबा ना बाय लोगोफोर नै दायो बेयावहा माने गासै माबाखौ माने प्रग्रामा जोबनो हमबाय दायो फोजोबनायनि लामायाव फैबाय दायो बायदिसिना सियार बायदिसिना जाबनाय जाबाय आरो नै बेयाव माने मोनाबाय समबो बारबाय ना समावबो जोब्बाय आरो नै गासै जिखिना आइजें आइला बेफोरखौ माने दैखांनाय जाबाय आरो ना गारि